हेल' लोगोफोर, कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया मुलुगनाङैनो गोबां गोहोम खोख्लैगासिनो दङ आरो जोंनि स्टेट बा रायजो ओनसोल आरो गामियावनो हाबफैबाय। अदेबानि गोबांनि न'खरनि सोद्रोमाफोरनावबो जाजाबाय। दा बे समावहायनो बेजोंनो लोगोसे आरोबाव दुखुनि बाथ्रा मोनसे नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होफैनो नागिरदों। दा बे जाहैबाय सिगां समाव जाफेराखैमोन, हथात सिनायथिनो हानाय जाथ'वाखैमोन जे दासिम जुनारफोरनि बेलायावबो बा जुनारनि गेजेरजोंबो कर'ना भाइरासआ साग्लोबसारगोन। बेखौ जोङो मोनथ'वाखैमोन, नाथाय बे समाव मोननो हानाय जाबाय आरो बे खौरांखौ नोंथांमोननि सिगाङाव होनो नागिरदों आरो बे रादाबखौ मोननानै नोंथांमोनहा सांग्रांथि जानो बा जोङो आरोबाव बांसिन सांग्रांथि जानो गोनां जानानै फैदों। दा बेयाव आमेरिकायाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायजों जुनाराबो थैजेनबाय होनदों। दा खौरांनि बायदिब्ला दासिम गासै मा 12था सैमा, ओमफ्राय मा 11था मावजि आरो मासे मोसा, मासे सिंह बिसोरनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों होनदों। दा इउ.एस.ए. आव बेखौनो सानगासिनो दं होनदों गोनो गोथो जे सैमा मावजि बा बे जुनारफोरनाव जानायनि गेजेरजोंनो गोसारदों नामा होननानै। नाथाय दासिमबो सन्देह जादों बे गोसारहोनायनिखौ, नाथाय बिसोरनि देहायाव पजिटिभ मोननाय जाबाय होनदों आरो बेजोंनो लोगोसे मासे सैमाबो थैनानै थांबाय होनदों। दा बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन, निउस 18 हिन्दीआव होदों। दा बेजों लोगोसे नोंथांमोननि गेजेराव बा जों साननो गोनां बाथ्राया बे जानानै फैबाय जे जुनारनि गेजेरजों जुदि गोसारोबा आरोबाव जों बांसिनै खैफोदाव फैनो गोनां जागोन। जायखिजाया ओनसोलफोरजों लोगोसे जोंनि आसाम बा जोंनि ओनसोलावहायबो मा जायो, जुनारफोरा ओरैबायदि जोंनाव गिदिंलाबायो आरो जोंनि जेनाखि मानसिफोरनि बेब'हार, दा बेखौ लानानै जों बांसिन सांग्रांथि जानो गोनाङा जाहैबाय। जायनि जायनाखि जोङो जेखौ कर'ना भाइरासखौ होबथानो होननानै जोङो गावबागाव बाहायो मास्क, हेन्ड ग्लभ बायदिसिना जों बाहायो, नाथाय बेखौ जोङो ओरैनो गारगारो, जेराव मेरावनो गारो। गावहा सांग्रांथि जाबाय नाथाय गारनानै थांबाय। जेरै PPE किट बेखौबो जों गोबाङावनो गारलाबायनाय नुनो मोननाय जादों। दा बेजोंनो जोंना माखासेया जाहैबाय फारसेथिं जाय जुनारफोरा जोंना ओरैनो गिदिंलाबायो। दा बेफोरखौ बैफोर गारनाय बेसादफोरनिफ्राय बारदेरबोनानै जुदि जोंनि न', जोंनि ओनसोल बा जोंनि साखाथियाव थाफैयोबा जोंनाव गोरलैयैनो बारदेरगोन। दा बेखायनो जोङो जुनारफोरनिफ्राय गोजानाव थानो सोलोंनो गोनां जासिगोन। दा खोथाया जाहैबाय जोंनि ओनसोलावहाय बेखौ दासिमबो नायबिजिरनाय जायाखैबो जानो हागौ, अदेबानि जोंनाव दासिम मोनथ'नाय जायाखै। नाथाय मोननो हागौ लासैनो जुदि बेबायदि गारलाबायनाय जुदि जाथाया जालांबाय थायोबा। दा बेखायनो जोङो जुनारनिफ्राय जों सांग्रांथि जानो नांगोन, जुनारनिफ्राय जों गोजानाव थानो नांगोन। मानसिजों मानसिथ' जोङो ससियेल डिसटेन्स लाखाबाय, नाथाय आरो बिनि गेजेरावबो जुनारजों जोङो बेखौ सांग्रांथिखौ लाबोनांगोन, ससियेल डिसटेन्स खालामनो सोलोंनो गोनां जासिगोन। दा बेसिकेलि जोंनाव सैमा आरो टाउन सहराव फ्राय मोसौ बेफोरो जोंनाव सारोन थायो, हगारनानै थायो उदाङै। दा बेफोरो जोंजों आरो मानसिफोरजों खाथि साफिफैयो। दा बे बेलायाव बियो बांसिन जोंहा हुसियार थानो गोनां जानानै फैबाय। दा बेजोंनो लोगोसे 31 जुलाइनि गेजेरावहाय जोंनि आसामनि कर'ना भाइरासनि आपडेटखौबो होफानो नागिरदों। दा बेवहाय बै सानखालि गासै 4 थैदेरबावनाय जादों। बिथांमोनहा मानिक साहा 68 बोसोर हजाइनि, बेनिफ्राय मिनु पानिक 30 बोसोर बैसोनि कामरुप मेट्र'नि, बेनिफ्राय गपाल दास जरहाटनि 68 बोसोर बैसोनि आरो बेनिफ्राय बिजय सरकार 59 बोसोर बैसोनि डिब्रुगड़निफ्राय। दा फारसेथिंजाय आरोबाव मैया बे सानखालि गासै 1862 सा गोदान केस मोनदों, बेनिफ्राय 1277 सा गोदानै डिसचार्ज खालामनानै होनाय जादों। दा बेजों बर्थमान दङ टटेला 40,000 बारबाय, 40,269 सा, डिसचार्जआ 30,357 सा, एक्टिभा दङ दा 9,811 सा। बेनिफ्राय थैनाया 98 सा जाहैबाय, सानैल' नांसारसै 100 जानो, बेनिफ्राय माइग्रेटआ 3आनो दङ। दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव फोसावनो लानाय जादोंमोन। एसेनोसै, गोजोन्थों।